दिनै आङो लाइमोन एरियायावहाय आङो अफिस ओपनिंजों लोगोसे आं मोनसे फिसा आङो मिटिं बायदि खालामहैदों बे खालामहैनायावहाय दिनै आङो नुनो मोन्दों माने आंजों फ्राय सापर्टजों रंजाखावदों बयबो खुसि दिनै आंखौ बुंदों नोंबो सासे गैयि मानसिमोन दिनै गैयि मानसियासो दिनै गैयिखौ सिनायसिगोन होननानै दिनै आंजों फुल सापर्ट दिनै आंनोहाय होनानै दिनै आंखौ बिदि गोसोआव थुलुंगानाय होदों नैबे दिनै आङो बे 10 बोसोरनि सिगां आं बेयावनो मोनसे न'खर जानाय बायदि मानसिमोन दिनै बिनि थाखायनो दिनै आङो फैदों बेसेबांबा गोबावनि उनाव 10 बोसोर 12 बोसोरनि उनाव आं फैबाय दिनै 10 बोसोरावबो बे एखे लेभेलैनो दङ अब्ला आं गोसोआव गाबखांनाय फैदों आं दुखु मोनदों दिनै आं रायजो राजानि मोखांखौ नायनानै आं बिराद दुखु मोननाय मोनदों दिनै बे 10 बोसोरावबो जुदि बेफोरबायदि जुदि डेभेलपमेन्ट खालामनो रोङाब्ला अब्ला बबे टाइमाव बिसोर खालामबावगोन बेखौ आं आसरित मोनफैदों बिनि थाखायनो दिनै पाब्लिकफ्रा आंजों फुल सापर्ट दिनै आंखौ ओरैबायदि खोथा बुंदों नोंसो जों गामिनि एरियाखौ जों दिनै नोंसो नायनो रोंसिगोन होननानै दिनै आंखौ बुंनाय जादों बे दालाङा जाहैबाय जेब्लानाखि आं 10 बोसोराव बेयाव दंमोन बेवहाय ओरैबायदि बिदिनो औवा दालां फिसा दंमोन बे औवा दालां फिसाया दिनैसिमबो बे औवायानो औवा दिनै चन्दन ब्रह्म डाङरियाया 10 बोसोर 5 बोसोरनि सिगांखौथ' आं बुंनो रोङा खिन्थु 10 बोसोरसिमाव दिनै खननै बियो देरहाना थांबाय दिनै खननैयावथ' खमसे खम माबा मोनसे लामा सामाखौ बानायना होफैनाय बा दालां मोनसे बानायना होफैनाय बिसोरो बानायनो हायोमोन दिनै मा अबस्थायाव दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ बिसोर नायखो दिनै बिसोरो मा गावनि उदैनि थाखाय गावनि नांगौनि थाखाय दिनै बबे जायगायाव बिसोरो बिल्डिं थिखोनो हागोन बबे जायगायाव दिनै श'रुम थिखोनो हागोन बबे जायगायाव बिसोरो बिल्डिं थिखोनो हागोन नै बेखौसो बिसोरनि थाखाय माने रायजो राजाखौ थगाय भट बिनानै 500,000 थाखा दिनै रानना होनानै दिनै रायजो राजाखौ दिनै बिसोरो फुस्लायनानै दिनै बिसोर बेबायदि फुस्लायनानै बिसोरो थांगासिनो दङ बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा दिनै 500,000 थाखायाव दिनै रायजो राजाफ्रा दिनै बायजाला रायजो राजाफ्राबो बुजिजोब्बाय मिन्थिजोब्बाय दिनै माबायदि 500,000 थाखा लायोब्ला माबायदि अबस्था जायो बिनि थाखाय दिनै जोङो बेखौनो खावलायलायदों रायजो राजाखौ जों बुजायदों बिदि आरोखि बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा आंजों दा सापर्ट दं आङो रायमोथिनि रायजो राजानो आं ओरैबायदि खोथा होदों दिनै गैयि मानसिफ्रा अनेक दङ दिनै प्लास्टिकआव उन्दुग्राया प्लास्टिकआवनो दङ दिनै थिं खाथाबनानै उन्दुग्राया दिनै थिं खाथाबनायावनो दङ बेखौ आं नुफैनानै दुखु मोनदों दिनै आं हागौमानि आङो देरहानानै थाङोब्ला आरो आं देरहानायाथ' खाथां जाबायदि आं सापर्ट नुदों बे आङो देरहानाया खाथां खुनु आंनि जेननाय सोदोब गैया बेनि थाखायनो आं जुदि देरहानानै थाङोब्ला दिनै आङो रायजो राजानि थाखाय गैयिखौ आङो हानायमानि आङो 5 बोसोरसिमाव आस्थे आस्थे आङो नायलांगोन आरो आं सहाय होगोन आरो आङो बे दालां बायदिसिना लामा सामा बेखौ आङो स्टार्टिंआवनो आङो दिनै आङो मावगोन होननानै आङो खोथा होलांनाय जादों दा जोङो लाइमथि एरियायाव दंफैयो जोङो दा निदलिय हिसाबै जोङो दा आगान होदों आरो जोंनि निदलिय हिसाबै आगान होनायाव जोंहा बहुद माने माबा दङ जोंहा थांखि दङ आरो खोथाया जाहैबाय जोंनाव मोनसे माखासे दुखु मोननाय दं सिगांनि जों मन्थ्रि मावलांनाय आरो मा मावदों मावाखै निस्सय जोंना पाब्लिकआ मिन्थिखायो रायजो राजा आइमोना आफामोना मिन्थिखायो दा खोथाया जाहैबाय जोंनि सिगांनि मन्थ्रि जोंना चन्दन डाङरिया चन्दन सारा दिनैसिम 15-16 इयाराव माखासे डेभेलपमेन्टनि खोथायाव अनेक माने माबा खालामबोदों दिनै मावबोनाय होननाय माखासे बुस्थुखौ जों नुनो मोनाखै आरो जोङो दिनै 31 जों कनस्टिटिउन्सियाव जोङो बहुद जायगायाव बेरायबोबाय खिन्थु बे बेरायनायाव जोङो अनेक जायगायाव जों हाबहैबाय खिन्थु बे हाबहैनायाव जोङो डेभेलपमेन्ट होननाय बुस्थुखौ दिनैसिम पाब्लिकनिफ्राय जों मोनाखै दा बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोनदों आरो मोनसे खोथाया बेनो जे माने सोरबा BPFनि मानसिया सोरबा नांगोलां थुथारनांगौ बा सोरबा UPPLनि मानसिया सोरबा ट्रेक्टरावनो थुथारनांगौ बा सोरबा BJPनि मानसिया सोरबा बिबारावनो थुथारनांगौ बे नङा खोथाया जों मोनसे समाव जोङो ओरैबायदिबो खोथा फैयो जे जोङो समष्टिनि जोङो माबाखौ नायनांगौबो जानानै फैयो मन्थ्रि बा केन्डिडेटखौ नायनानै फैनांगौ जायो दा बे मानसिया बे केन्डिडेटआ
डेभेलपमेन्ट खालामदोंना खालामाखै ना खालामनोनो गोसो गैया मानसिया जों बे बुस्थुखौ जों नायनांगौ जानानै फैयो जोङो माब्लाबाबो जोङो सोरबा पार्टिनि थाखाय जोङो सेक्रिफाइस खालामनो हाया जोङो सेक्रिफाइस होनो हायोबा जों फेमिलिनि थाखाय सेक्रिफाइस होनांगौ जानानै फैयो जोङो बबेबा समाव जोङो ओरैबायदिबो जायो जे जोङो नांलाय खमलाय जायो पार्टिजों पार्टि लानानै बिदि दाजाथों बयबो मोजाङै मावलांनो हाथों डेभेलपमेन्ट खालामथों दा बिनि थाखायनो आरो जोंनि माखासे माबाफ्रा मन्थ्रि जालांनायफोरा जोंनि माखासे इयुथ्सफोरखौ नायनांगौ दिनै लोंला जाला गोदाव सोराव जानानै थाजोब्बाय दा बिसोरनि थाखाय मोनसे मोजां राहा दिहुनना होनांगौ दा बेनो आरो नाय मोनसे खोथाया बे जोङो दा बिटिसि इलेक्सननि थाखाय जों गसङाखै बिटिसि इलेक्सना आलदा बेयाव डेभेलपमेन्टआ जोंना हाग्रामा सारनि बेलायाव बहा डेभेलपमेन्ट जादों जों नुजोबखानाय खिन्थु जोङो दा आसाम एसेम्ब्लि बे आसाम एसेम्ब्लिया जाहैबाय जोंना चन्दन सार दा जोङो बेवहाय सोरबा बिटिसि इलेक्सननि सोरबा इएमफोरजोंबो जों माबा